हेलो लोगोफोर खुलुमबाय आं मीनाक्षी रामसियारि नोंथांमोनखौ आंनि मीनाक्षी रामसियारि यूट्यूब चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअदों लोगोसे बरायहरफिन लायबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय जोंहा आब'नि फिसालानि राजानि बार्थडे आरोना दा बेवहायनो थांनो ओंखारदों आङो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आदा बुपुनि हेपि बार्थडे ना होननाय फै थांसै दानो आब'लानि न'आवहाय मोनफैबाय आरोना जोङो ओमफ्राय नै राजानिनो बार्थडे आरोना दिनैहाय 8 बोसोर जासिगोन आरो जोंहा आब'नि फिसाला बारा ओरै मानसिबो लिंलायाखै आरोना लोगोफोर ओरैनो माने न'नि गोजाल आरोना ओरैनो फिसा पार्टि खालामबाय माने आगोलाव गोदोर बानायोमोन आरोना ओमफ्राय दा फिसा बानायना दोननोसै नै इखौनो लाबाय आरोना आंनिया गिफ्टखौ बे गस्ला ओमफ्राय नै लंपेन्ट जागोन ना जाया गाननो नायनो होदों गाननाय नायनाय खुवा मानो सिंनि खुना दे आरो नोङो फिसा जादो फिसा जादो फिसा जादोबो सोलायनांगोन दा फिसा जाबाय खोनालै ना फिसा जादो फिसा जादो आंनि लंपेन्ट लाबोनाया सार्ज होदों आरोना बार्थडे बयनि थाखाय गिफ्ट फैदो उलुमि फैदो बार्थडेनि फुजा थालिर आलु हाबायनो इखे जादा ओमफ्राय संनाय खावनायनि थियारि बानायगासिनो आरोना इखे जा केकखौबो लाना फैबाय बर्मानिफ्राय बर्मायाव बानायनो होदोंमोन ओमफ्राय नै जाहैबाय सिंग्रा याव दाउजों थालिर आलु संगासिनो ओमफ्राय इखे जानो बार्थडेनि थाखाय थान्दा लाबोना दोनदों आरोना फ्रिजआवहाय ओमफ्राय नै दाउदैफोरखौहाय माने गुमैया गावहाय माने दाइकान्ड सिखायग्रा गथ'फोरनो लांगोन आरोना दाइकान्ड क्लाबावहाय दाउदै रुना लांगोन ओमफ्राय आरो नै बेखिजा थान्दा गावनि स्टुडेन्टफोरनो दा ओजोंहाय माने पाठसालायावबो क्लाबावबो माने पार्टि बानायहैगोन आरो Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Kadam Chan. Happy birthday to you. Adu cek adu. Nani kayak gimana masuk nani? Nanya mana? Dan sana aku dapat. Nama. जाबाय अमाजों थालिर संगासिनो दं लकेल जायो बे कश्मीरी ये हर क्या है लौंग इलायची कितना बेचते Sarah, long इलायची, मीट मसाला, ये जीरा, गरम मसाला मिक्स करेगा, और है ना, गरम मसाला मिक्स करेगा दे। अगर बुंग दो गावो। ये वही मिक्स बागा हमारा करना। tapi ना दुनिया। हमारे बुंग तो कुछ करना। काउरी का भाजा, केले के साथ हो गया बंद
यहाँ पे सब रेडी हो गए हो वहाँ पे वाओ गाहरी ग्रेवी सिम मोजां हो गया वहाँ पे भी गाहरी लोकल चिकन चिकन के साथ हो गया और उस पे दाल अभी रेडी हो गया लकेल दाउजों आलुजोंबो मोनबाय आरोना नै ओमफ्राय दा नै लोगोफोर बार्थडेनि पार्टि बानायनोसै आरोना बे जाहैबाय माइब्रा फिसिनाय थांसिगोनसो दा क्लाबावबो माने रायगान्थ' क्लाबाव गुमैनि रायगान्थ' क्लाबावहाय दा माने बार्थडे पार्टि खालामहैगोन आरोना ओमफ्राय नैखिजा जोंहाबो ओंखारदो नै जोंहाबो ओंखारदो होननानै कुर्ति गानदो बे कुर्ति बिराद सिम्पोल आरोना लोगोफोर जोंहा आब'आ माने एख' देलायाबो लिपस्टिक सिपस्टिकबो लाया काजलबो लाया अकल सिन्दुर फथाल' लायो आरोना बिराद सिम्पोल माने ओमफ्राय दा नै जोंबो जाखां लोंखां न' फारसे थांनो ओंखारबाय इसोरबो दा थांसिगोन नालाय जोंबो दा थांनोसै आं माने किउर स्किननि प्रडाक्ट अनलाइन होना दोन्दोंमोन आरोना मानसिफोरा माने मोजां जायो होननायखाय ओमफ्राय नै पार्सेलाबो मोनफैनानै दोङो बेखौनो आं आनबक्सिं खालामबाय दा माबायदि मोजां ना गाज्रि लानाय नायनोसै आरोना लोगोफोर मोनब्रै फैदो ओमफ्राय बुस्थुआ नै गथ'आ उन्दुलांनानै बुदर जादों आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'लायनोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो ओमफ्राय लोगो मोनलायफिनगोन गुबुन मोनसे गोदान भिडिअ जों बाय बाय